जोंनावबो इउपि बिहारफोर बायदि परियाल केन्द्रिक राजनितिया आरम्भ जाबायब्ला जोंनि बड'लेण्डनि इयुना बारा मोजां नङा आरो जोंहा जे आद्रा सिमांफोर दं बे सिमांफोरखौ जों जाफुंहोनो हानाय नङा। जोंनि बर'फ्रा 5,000निबो बांसिन सुबुं मुंख्लं जानायनि उनाव हाजार मानसिया जेल जानायनि उनाव जों बयबो गावनि फरायनाय नागारनानै मावनाय दांनाय नागारनानै आन्दलन खालामनानै बिएससि सोरजिदों, बिटिसि सोरजिदों, बिटिआर सोरजिदों। दा बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों जों बर'फ्रा मोनसे जांख्लासिम सौफैदों। बेसिमाव जोंनि खुनु बर' दैदेनगिरिया गावनि न'खरखौ दावखोहोनाय, गावनि न'खरखौ थुखोनाय, गावनि न'खरखौल' नायनाय बेखौ जोङो नजिरजों नुफेराखैमोन। एबार जों नुबाय गावनि न'खरनिनो बिबनां, गावनिनो अनजालि बिसि आरो जों खोनादों आरो गावनिनो न'खरनि सोरखौबा आरो देनां माबा मोनसे खालामहैनो नागिरदों होननानै। दा बे जिनिसा न'खर बादा परियाल केन्द्रिक राजनितिया मोजां नङा आरो बर' हारिया बेफोर जिनिसखौ रेजेक्ट खालामनाया मोजां। सोरबा सासेखौ हिंसानानै बुंनाय बाथ्रा नङा बियो। बिथांनि राजखान्थि इयुना गोजों जाथों, मोजां जाथों जों बेखौ हास्थायो। खिन्थु बिनि ओंथिया बे नङा जे आंनि न'खरखौसो आं दावखोहोनाय राजखान्थियाव, बे जिनिस नङा। जोंबायदि गरिब न'खरनि, जोंबायदि हालुवा न'खरनि लाइमोनफ्राबो सुजुग मोननांगौ। खनसेबाबो जोङो रायजोखौ प्रतिनिधित्व खालामनानै रायजोखौ सेबा खालामनो सुजुग मोननांगौ। सासेबो देरहानाय नङा। मोनफ्रोमबो हान्जायानो बेखौ बुंगोन जे हेंथा हान्जाया मोनसेबो देरहानाय नङा, बा मोनसे हान्जाया बुंगोन जे जों गासिबो 100% देरहागोन। बे दाबिखौ बयबो खालामगोन, खिन्थु बियो सुबुं दारा खान्थिनि थाखाय मोजां नङा, गणतन्त्र हादोरनि थाखाय मोजां नङा। बिजाथिखौ देरहाहोनाया रायजोनिसो खामानि, रायजोनिसो मोन्थाय। रायजो राजाया भट होबासो देरहागोन, रायजो राजाया भट होआबालाय बोरै देरहागोन। आरो जोंहा गणतन्त्र हादोराव सासे राजाहा, सासे धोनिहाबो गांसे भट आरो सासे भिखारियाबो गांसे भट, गथिखे बयहाबो गांसेल' भट दङ। ओंखायनो जायफोर दिनै खुंथाय खान्थियाव दं, जायफोर दिनै धोनिफोर, एकदम रां रुफा गोनां धन कुबेरफोर, बिथांमोना सानदों जे बिथांमोना देरहाखाबाय। खिन्थु बिथांमोना बुजिनाया मोजां जे जोंबायदि गरिब गुन्द्राहाबो गांसे भट दं, जोंबायदि मावनानै जाग्रा हालुवानि फिसाज्लाफ्राबो गांसे भट दं। गथिखे जोंनि गरिब गुन्द्राफ्रासो, जोंनि हालुवाफ्रासो, जोंनि गामियारि ओनसोलनि सुबुंफ्रासो जोंनि बिसायख'थियाव सोर देरहागोन देरहाया बेखौ थांखि लागोन, बिथांमोनासो डिसाइड खालामगोन। ओंखायनो जोङो दिनै एसि रुमाव जिरायनानै टाउन सहराव थानानै गावनि रुम सिङाव थानानै जों देरहाखाबाय, सोरबाया 0, सोरबाया 100% बेबायदि बुंनाया थिग नङा। सुबुं दारा खान्थियावहाय रिजाल्टसिम नेनाया मोजां। बिसायख'थियानो जायाखै दाबो, देरहाखोना जेनखो बेखौ बोरै मिथिखो। गथिखे 4 मे खालि, 4 मे नङा होमबा, 4 मे खालि जे जोंहा बिसायख'थिनि फिथाइया फोसावगोन, ओइदिनखालिसो मिथिगोन सोर देरहागोन। ससियेल मिडियायाव सरसा जालोआव न'खरारि जे राजखान्थि दोलोरि जागायजेनबाय। बेथ' थिग नङा, बे थिग नङा। जोंनि बर'फ्रा 5,000निबो बांसिन सुबुं मुंख्लं जानायनि उनाव हाजार मानसिया जेल जानायनि उनाव जों बयबो गावनि फरायनाय नागारनानै मावनाय दांनाय नागारनानै आन्दलन खालामनानै बिएससि सोरजिदों, बिटिसि सोरजिदों, बिटिआर सोरजिदों। दा बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों जों बर'फ्रा मोनसे जांख्लासिम सौफैदों। बेसिमाव जोंनि खुनु बर' दैदेनगिरिया गावनि न'खरखौ दावखोहोनाय, गावनि न'खरखौ थुखोनाय, गावनि न'खरखौल' नायनाय बेखौ जोङो नजिरजों नुफेराखैमोन। एबार जों नुबाय गावनि न'खरनिनो बिबनां, गावनिनो अनजालि बिसि आरो जों खोनादों आरो गावनिनो न'खरनि सोरखौबा आरो देनां माबा मोनसे खालामहैनो नागिरदों होननानै। दा बे जिनिसा न'खर बादा परियाल केन्द्रिक राजनितिया मोजां नङा आरो बर' हारिया बेफोर जिनिसखौ रेजेक्ट खालामनाया मोजां। सोरबा सासेखौ हिंसानानै बुंनाय बाथ्रा नङा बियो। बिथांनि राजखान्थि इयुना गोजों जाथों, मोजां जाथों जों बेखौ हास्थायो। खिन्थु बिनि ओंथिया बे नङा जे आंनि न'खरखौसो आं दावखोहोनाय राजखान्थियाव, बे जिनिस नङा। जोंबायदि गरिब न'खरनि, जोंबायदि हालुवा न'खरनि लाइमोनफ्राबो सुजुग मोननांगौ। खनसेबाबो जोङो रायजोखौ प्रतिनिधित्व खालामनानै रायजोखौ सेबा खालामनो सुजुग मोननांगौ। दा जुदि जोंनावबो इउपि बिहारफोर बायदि परियाल केन्द्रिक राजनितिया आरम्भ जाबायब्ला जोंनि बड'लेण्डनि इयुना बारा मोजां नङा आरो जोंहा जे आद्रा सिमांफोर दं बे सिमांफोरखौ जों जाफुंहोनो हानाय नङा।